खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन 7.8 मैग्नीट्यूड गोहोनि गिख्रंथाव बांग्रिं मावनायनि जाहोनाव मैया फुंनि समाव फिलिपाइन्सआव गोबां गोजौ बिल्डिंफ्रा बायसिननानै खहा जादों। गोजौ बिल्डिंफ्रा बायग्रबनायजों लोगोसे गासै 15 सुबुंनि जिउ खहा जानाय खौरां मोननाय जादों आरो लैथो सेराव थानाय न'फ्रा बायसिननायजों लोगोसे गासै 200नि बांसिन सुबुंफ्रा जोखोम जादों। फिलिपाइन्सआव मैया फुंनि 7:37 रिंगासो समाव बे गेदेर बांग्रिंआ मावदोंमोन। आसामावबो थांनाय रबिबारनि हरनि 11 रिंगासो समाव 5.1 मैग्नीट्यूड गोहोनि बांग्रिं मावदों। बांग्रिं मावनायनि जाहोनाव आसामावबो मरिगाव जिल्लायाव खहा जानायजों लोगोसे 2 सुबुंनि जोखोम जानाय खौरांबो मोननाय जादों। आसामनि बांसिन जिल्लायावनो बे बांग्रिं मावनायनि गोहोमा गोग्लैदों। क'क्राझार जिल्लानि रायमना माहारियारि पार्कनि 5थि गायसनथाइ सानखौ मैयानि सानाव गसाइगाव महकुमानि बेन्दोंआव थानाय कसुगावनि सुजित नार्जारि गोसोखां न'ब्लाङाव सानसेनि हाबाफारिजों मेहेरगोनाङै फालिनाय जादों। भारत आरो भुटान सिमा ओनसोल रायमना हाग्रामाया थांनाय 2023 मायथाइनि 5 जुन सानखालि आसाम सोरखारजों माहारियारि पार्क महरै फोसावजानानै मैयानि सानावनो आबुङै माहारियारि पार्क महरै गायसनजादोंमोन। बेखौ लोब्बा लाखिनानैनो मैया 5थि खेब गायसनथाइ सानखौ फालिनाय जादों आरो बे हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लादोंमोन बिटिसिनि मावफुं सोद्रोमा फानिराम ब्रह्म, मृत्युन्जय बसुमतारी, रबिराम नार्जारि आरो गोबां माननि आलासिफोरा बे हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। पर्बतजरायाव फिन सोमजिदों दुंहाव थासारि। गोबां रायजो राजाफ्रा जयै ओंखारबोनानै लामायाव आवथेनानै बे दुंहाव थासारिखौ खालामदों। फोरमायथिनो गोनांदि आसाम सोरखारनि मुख्यमन्त्री पकिपत लामा बानायनाय मावथांखिनि 17 नं माहारियारि राजा लामा बानायनायखौ लानानै बे बेले-बेजे थासारिया जादों। बे लामाखौ बानायनो थाखाय 1,34,99,500 रांनि खामानिजों बे लामाखौ बानायनो खाबु मोनदोंमोन नाथाय बे लुफुंजानाय लामाखौ बानायनो थाखाय थांनाय 2023 मायथाइयावनो जागायदोंमोन। नाथाय बे लुफुंजानो लानाय 10 किल'मिटार लामाया बोसोरथाम बारलांब्लाबो दासिमबो लुफुंजायाखै जायनि जाहोनाव थांलाय फैलाय खालामनाय हान्था मेलानिफ्राय लानानै फरायसाफोर थांलाय फैलाय खालामनाय गोबां सुबुंफ्रा जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों। बेखौ लानानै थिकादारआ बेले-बेजे खालामनायनि अजदाव गोबां रायजो राजाफ्रा जयै ओंखारबोनानै बे दुंहाव थासारिखौ सोमावसारनायखौ जागायदों। हेमन्त बिश्व शर्मा मुर्दाबाद जोंनो लामा नांगौ बायदि स्लगानजों थासारिखौ दुंहाव खालामदों जेंनायाव गोग्लैनाय रायजो राजाफ्रा। आसामनि बावैसो सिगां गोदानै मन्थ्रि महरै सायख'जानाय गासै 19 मन्थ्रिफोरनो गिबि मन्थ्रिया गावबा गावनि बिबानखौ राननानै होबाय। सोर मन्थ्रिनो बबे बिबानखौ होनाय जादों बे जादों फारियै गिबि मन्थ्रिया गावनो हम एन्ड पलिटिकेल, पिडब्लिउडि बिल्डिंस एन्ड नेशनेल हाइवेज, पिडब्लिउडि रड्स, पावार इनफरमेशन, पाब्लिक रिलेशन, प्रिन्टिं एन्ड स्टेशनारि एन्ड एनी अदार डिपार्टमेन्ट नट एलटेड टु एनी अदार मिनिस्टार बिबानखौ लादों। आश्विनी राय सरकारनो ससियेल जास्टिस एन्ड एम्पावारमेन्ट, सइल कनजारभेशन एन्ड वेलफेयार अफ माइनरिटिज एन्ड डेभेलपमेन्ट बिबानखौ होनाय जादों। अशोक सिंघाल बिथांनो हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयार एन्ड मेडिकेल एडुकेशन एन्ड रिसार्च बिबानखौ होदों। बिमल बरा बिथांनो कालचार एफेयार्स, इन्डास्ट्रिज, कमार्स एन्ड पाब्लिक एन्टारप्राइजेस एन्ड एसएचजि पलिसि एफेयार्स बिबानखौ होनाय जादों। बिस्वजित दैमारी बिथांनो हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल, सेरिकालचार, स्पर्ट एन्ड युथ वेलफेयार, स्किल इमप्लयमेन्ट एन्ड एन्टारप्रिनारशिप एन्ड इन्डिजिनियास एन्ड ट्राइबेल फेथ एन्ड कालचार बिबानखौ होनाय जादों। जयन्त मल्ल बरुवानो फाइनेन्स, इनभारमेन्ट एन्ड फरेस्ट एन्ड माइन्स एन्ड मिनारेल्स बिबानखौ होनाय जादों। कौशिक रायनो फुड, पाब्लिक डिस्ट्रिबिउशन एन्ड कन्ज्युमार एफेयार्स, हाउसिं एन्ड अर्बान एफेयार्स एन्ड कपारेशन बिबानखौ होनाय जादों। केशव महन्तनो रिभेन्यू एन्ड डिसास्टार मेनेजमेन्ट, साइन्स, टेक्न'लजि एन्ड क्लाइमेट चेन्ज एन्ड जेनेरेल एडमिनिस्ट्रेशन बिबानखौ होदों। कृष्णेन्दु पल बिथांनो पाब्लिक हेल्थ इन्जिनियारिं, हिल एरियाज एन्ड बराक भेलि डेभेलपमेन्ट बिबानखौ होनाय जादों। नीलिमा देवीनो एनिमेल हासबेन्डारि एन्ड भेटेरिनारि एन्ड फिसारि डिपार्टमेन्टखौ होनाय जादों। पीयूष हाजरिकानो एग्रिकालचार, इरिगेशन एन्ड पार्लियामेन्टारि एफेयार्स बिबानखौ होदों। डक्टर रमेश बेगु बिथांनो स्कुल एडुकेशन, हायार एडुकेशन, ट्राइबेल एफेयार्स, प्लेन एन्ड इनफरमेशन टेक्न'लजिखौ होदों। सुशान्त बरग'हायनो वाटार रिसोर्स एन्ड जुडिसियेल बिबानखौ होनाय जादों। जाजेनदोंसो आरो आंनो बिबानखौ होजेनदों आरो जेरैबायदि बिबानफोरखौ होदों सब बिबानानो आथिखालाव भारत सरकार आरो आसाम सरकारा माने जिफोर मोनसे हाबाफारि लादों जोंनि जाखांफुनाय लाइमोनफोरखौ बिसोरनि जिउ राहानि थाखाय माने बायदिसिना माने जबनि थाखाय बे स्किल डेभेलपमेन्टनिफ्राय लानानै हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल जोंनि जिथु माने हेन्डलुम इन्डास्ट्रि बेफोरखौ जों बोरैहाय माने डेभेलप खालामलांनो स्पर्ट्स एन्ड युथ दं बेबो गासिबो लाइमोनफोरनि खालि गेलेनायल' नङा आरो गुबुन गुबुन बिथिङाव लाइमोनफोरनि थाखाय खामानि मावनांगौ दं आरो बेफोरनि हाबाफारिया जेब्लायबो सोलिगासिनो दं। इन्डिजिनियास ट्राइबेल फेथ एन्ड कालचार जोंनि जे ट्राइब्सफोर दं
माने बे ट्राइब्सफोरनि राव हारिमु थुनलाइ धोरोम खान्थि आसार खान्थि बेफोरखौ बोरैहाय रैखाथि होनो बेफोरखौ बोरैहाय जौगाहोनो आरो बोरैहाय सानफ्रोमबोनि जिउआव बिसोरखौ गावबा गावनि समाजखान्थिनि गेजेरजों सोलिलांबाय थानायाव मदद खालामनो हायो बे डिपार्टमेन्टनिफ्राय मावनाय जायो। थ' गासैबो डिपार्टमेन्टआनो दिनैनि दिनाव सावरायजाबाय थानाय आरो दिनैनि दिनाव बयबो लुबैनाय गतिके माने नायनि आङो दा गासै अफिसारफोरजों रायज्लायनानै आरो माखासे सरकारनि बिखान्थिफोरखौ लानानै बाखि बेनि बेलायाव गोनांथिखौ मोनथिगौ नाथाय बेखौ मावनायनि खाबु मा दं डेभेलप खालामनायनि बेखौ मोनथिनायनि उनावसो बुंनो हागोन आरो जिखिनि आंनो बिबान होदों माने बे बिबाना खुब माने इम्पर्टेन्ट मानसिनि सानफ्रोमबोनि जिउजों सोमोन्दो थानाय गतिके आरामै जनानैथ' सोलिनो हाया गासिबो न'नि बायह्रायाव बे गासैबो माने जिथु डिपार्टमेन्ट गतिके मा होनो दा एन्टारप्रेनारशिपआ दिनैनि दिनाव बेयो इम्पर्टेन्ट जे सासे मानसिखौ बेनि थाखाय स्किल खालामनांगौ बियो बेफार बानिज्य खालामनानै सोलिनो रोंनांगौ आरो जिखुनु खामानि मावनो थाखाय बेखौ स्किल खालामनांगौ गतिके दिनैनि दिनाव बेफोरो बिराद इम्पर्टेन्ट आरो बेफोरखौ दा नाजानि मानव गेदेर मुख्यमन्त्रिया जेब्लायबो मदद होगोन आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआबो आं सानो जे निस्सय माने जेसे हागौ जोंनाव बयबो लाइमोनफोरनि मदद जानाय हिसाबै खामानि मावनो हागोन।